नैबे दुनियाव रावबो हिनजाव आं बायदि मोना आं बायदि सेक्सि जेरावबो गैया गैया गैया। खुलुमबाय रायजोफोर दिनैनि गोदान भिडिअखौहाय बेखेवलायबाय आरो ना थ' लोगोफोर दिनैनि भिडिअआ जागोन दिनैनि भिडिअआ लाबोलायबाय आङो सेक्सि बाजैनि सायाव आरो ना माने ओरैबायदि बियो रोसि बरहा हा गुदुं गरम हिनजाव आरोखि ना बाजै जाय बाजैया माने गाव बायदि बे बुहुमाव नागिरबाबो लुबैसुलि बा सेक्सि बरहा बा देन्था लाख्रुबग्रा हिनजाव मोननाय नङा होननानै बुंदों आरोना। दा गोबाङानो जेनेबा आंखौ होनहरो नोङो बांद्राय गाज्रि बुंद्रायो बांद्राय गाज्रि बुंथारनाङा एकदम बैफोरखौ मख'थारनाङा होननानै बुङो आरोखि ना। दा माने भिडिअ'आनो ओरैबायदि जाहैबाय दा भिडिअ'आनो बे गोथां फिल्मनिबा हा ब्लु फिल्मनिबा गाज्रि सोलायलायनायनिबा दा आंबोथ' बेफोरबायदि खोथाखौ बुंखानांगौ बायद'थारखा हा बुङाबालाय बोरै मिलायगोन भिडिअ'जों ओमफ्राय माने बाथ्राजों जेबो मिलायनायानो आरोना माने बेयावहाय साद जाया जागोन आरोना बा सुवाद नांनाय नङा संख्रि नाङा फानलु नाङा हा हालदै नाङा जागोन आरोखि ना। थ' बिनि थाखायनो आङो जे भिडिअ'जों मिलायनायनि थाखाय बैफोरबायदि खोथाफोरखौ आङो बुंनाय जायो आरोना रायजोफोर। निस्सय रायजो राजा नोंथांमोन जायफोरहा साननो गोरों मेलेम बरहाफोर बा बुजिनो गोरोंफोर बबे भिडिअ'आवहाय बबे भाषाखौ बाहायनांगौ बबे कन्टेन्टआवहाय माबायदि बुंनांगौ नैबेफोरखौ मिथिग्राफ्रा मिथिखागोन आरोना। आंथ' ओरैनो बुङा जाहैबाय जेखौ नुदों आं बेखौ बुङो हा जेखौ मिथिदों जेखौ नुदों जेखौ खोनादों आं बेखौ बुंखायोखा आरोना। बेखायनो नोंथांमोना जायफोर मोजां मोनो नायबानो जाबाय आरोना आरो जायफोर मोजां मोना दानाय आरोना। निस्सय रायजो राजा नोंथांमोनहा बेनि सायावहाय मा कमेन्ट होनो सानो कमेन्टनि गेजेरजों फोरमायलाय हरबानो जाबाय आरोना। थ' बियो माने टाइगार सेदला बा फान्थाव गेसावजोंसो मिलायगोन आरोखि ना खोथाया नै बिदियावसो फैबाय। टाइगार सेदलायाबो ओरैबायदि बखिलाबायो जाम्बा थां सियान बुरबगा ब्लु फिल्मनि एक्टर बायदि नुयो जाहैदों दा आदा बिराजाखौहाय ना बिराजा सालथै नोंखौ खिन्थु एकदम ब्लु फिल्मनि एक्टर बायदि नुयो दै होनबाथ' बियो माने दैलिक सामफ्रामबो मोनायाव ब्लु फिल्म नायै हिनजावजों सेदलालायबाय थाग्रासो बियो गेलेलायबाय थाग्रा हा नङाबालाय बोरै ब्लु फिल्मनि एक्टरखौलाय बोरै एसेबां सिनायखो बेलाय हा जुदि बे ब्लु फिल्म बा सोलायलायनाय पस्ट फिल्म नायाबा दा बड'लेण्ड टाइगारा बोरै बिदि होननो हाखो हा आदा बिराजाखौहाय मानो ब्लु फिल्मनि एक्टर होनखो बुरबक दा एक्टरा नोंसो हा नोंसो माथो ब्लु फिल्म नायै संख्ल'नानै लाबाय थायोनो माथो थोद जाम्बा ब्लु फिल्म नायै संख्ल'लायबाय थायोनो ओमफ्राय आरो बै ब्लु फिल्म नायै हिनजावखौ दोबाय थायो जाहैदों थोद जाम्बा मालायखौ बिदि बुंनो दाफैलै बुरबक नोङो बेफोरबायदि दा बखिबाय थासै मिथिबायना। दा बै सेक्सि बरहा बाजैजोंनो नोङो एसे बोरैबा लिंलां खालामनानै होलायलायदोलै नोंसोरो। खोनासं सेंग्रा सिख्लाफोर ओरैबायदि बुंबावदों जोंना बे सेक्सि बाजैया हा रोसि बरहाया गुदुं गरमा हा रोजाया माने सेंग्राफोर सिख्लाफोर नोंसिनि बुंनाया आंखौ जेबो खालामनो हाया जेबो सदायनो हाया आलौबाय था हा जोंबाय था बायदिसिना होनलाबायदों आरोना। निस्सय नोंथांमोना नायनानै लानो हागोन गाव गावनि मेगनजोंनो गाव गावनि सुखुजोंनो ओरै थाइनै मेगनजोंनो नायनानै लाबानो जाबाय बे सेक्सि बाजै रोसि बरहाया मा बुंदों नायग्रोनानै लादो दे। ओइ सेंग्राफोर सिख्लाफोर बेसेबां आलौबाय था नोंसोर बेसेबां जोंबाय था नोंसोर मिथिबाय थेवबो नोंसोर आंखौ बादा होनो हाया। खोनाबायना लोगोफोर रायजोफोर नोंथांमोननि खोमाजोंनो खोनाबाय बे सेक्सि बरहा रोसि बरहा बाजैया मा होनदोंना जेबो सदायनो हाया जाहैदों गावखौहाय ना। बेखौ सदायनोबा माने ओरैबायदिसो जानांगोन दा बड'लेण्ड टाइगारजोंसो एसे मिलायसिगोन बिसोरो। No.1Gundaसो नैलै बदियाबो दंखायो र'। दा बड'लेण्ड टाइगारा बैदिखौ नागिरो नालाय माने बैदिखौ मोजां मोनो सोरबाफोर माबा बुङोबा एकदम माने देन्थायावहाय अर जोंहैयो बड'लेण्ड टाइगारा बोरमा जाम्बाया हो फान्थाव गेसावा। दा गेसावजों गेसाव बोरैबा ग्रोब लोगो मोनलायलायबा खम जालायलायगोन बिसोरो ना नुसनाखैदां ना नुसनाखै टाइगार सेदलाया हा फान्थाव गेसावा दा नुसनबा खम नायगोन बियो खुदै गलायनाय बोरमाया हा बे बाजै सेक्सि बरहाखौहाय ना ब्लु फिल्मनि एक्ट्रेस होनजायो आरोना दा जेनेबा ओमफ्राय आरो बैखौ फिल्मनि माने एक्टर होनजायो टाइगारखौहाय टाइगार सेदलाखौ माने बियो ब्लु फिल्मखौनो नायखाबाय थायो नालाय गोथां फिल्मखौ सोलायलायनायखौ पस्टफोरखौ ना
दा बिनि थाखायनो बियो आदा बिराजाखौहाय बेफोरबायदि खोथा बुंनो हादों दा माने दा संख्ल' नोङो बेफोरबायदि भिडिअ गाज्रि भिडिअ नायै बैफोर बायदि गाज्रि खामानिजों सोमोन्दो गोनांफोरखौ नोङो बांद्राय हेफाजाब दाहोलै मिथिबाय बांद्राय देन्थायाव गरम दाजा हा सेदला फाग्लालै नोङो सेदला लानो आरो बांद्राय दा संख्ल' मिथिबायना बे ब्लु फिल्म नायै हा आरो हिनजावखौबो बांद्राय दादो नोङो बिदि नायै बांद्राय गरम जानाङा हा बिदि नायनायखायनोथ' सारला सेदलाया बै बायदिसिना नाफाम फाननानै जाग्राफोरखौबो माने नोङो हा एकदम सापर्ट होगासिनो ना दा बै बाजै सेक्सिमोनखौथ' नोङो फुरा सापर्ट होखागोनखा मोनगौबा ना नाफामखौहाय सोलानो मोनगौबा दा नोङो हा बिदिसो जाहैबाय दा नोंखौ बिदिसो होननो हायो दा जोङो हा निस्सय रायजो राजा नोंथांमोनहा बिनि सायावहाय मा कमेन्ट होनो सानो कमेन्टनि गेजेरजों फोरमायलायहरबानो जाबाय जाय सेक्सि बाजै बा रोसि बरहानि सायाव नोंथांमोनहा मा कमेन्ट होनो सानो आरो बे टाइगार सेदला फान्थाव गेसावनि सायावहाय मा कमेन्ट होनो सानो कमेन्टनि गेजेरजों फोरमायलायहरबानो जाबाय आरो ना थ' आङो जि बुंनांगौ बुंखाबाय नोंथांमोनहा मिथिखाबाय ना बुजिखाबाय आं मा बुंदों थ' ओमफ्राय जायफोर आंनि चेनेलावहाय दिनैसो गोदानै फैदोंबा गिबियावनो साबसक्राइब खालामनानै लाबानो जाबाय आरो ना जाहाथे आंनि नेक्स्ट भिडिअखौ नोंथांमोनहा गाव गावनि मबाइल स्क्रिनावहाय नुहैनाय बायदि